गयमोन गायसोमोन जों थाराव लासै लासैनो नोंथां मिथिं जागासिनो एसे नै जोंहाबो फिसा बिलाइ गुफुर गावदों खावलायखौ दुदुरा Ini sih kan mau menang. Kabar baik. Kenapa makanannya? Itu ya, Pak. Pak. Ada juga isi. Langsung zakas nunggu ya. Ada juga isi. Ini nani ya? Onisha होनदों नामा? Oh, Onisha. Nani? Naniya फिदों र'. Saistar naniya नै सिजायबावबायसो. उन्दुनोबो ओंखारबाय. गोरलैयाव सिजायगासिनो. होमबा जों दा आदाजों इसोर दंफैयो आरोना इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर. बेखौ नायलायबावो मिथियाखै दहाय बेखौ नायलायबावदोंसो नुवाखै केमेरा स्टेकना होना बेखौ नायनाय जोंना किउबथार नै नायदो इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर सान्दुं मोदानबाय नायनाय जाबाय introduction अननानै माने आलासिफ्रा बबेनिमोन आं सिनायथि लानो मा मोननाय जाना मा दतमा दे गंसे माबा
ओहो जेनेबा बेबायदि जालांबाय नालाय खायसेया जोंनाबो सोलिबाय मोजाङानो जादों सान्दुं दुंदों आबुं लायनानै जोंनि बर' अननानै आंजों थांनायनि गेजेराव गाज्रि जोबनाय गैया गाब्बायसो बामनाया माबाफोर फैबायना ना दतमानि माने जों ज' जाना फैदों आरो जाखायो हैसै होननानै गाज्रि मोननाय गैया बेहाय होनबा भिडिअबो नांगौ ना फट'बो नांगौ Nempaya kurai lah bedengnya. Sana. Sini aku. Dijual sampai mana? Ini kita. Doain aja kalau Ya, mensikan kamu. deh. Udah kembali. Aha. ओंखारबाय जों गाइसमोन थांनोसै